ना ना जोबोर बिफाव लायो कारन बिनि थाखाय बिनि गेजेरजों जोंनि रोंनाय रांनाय मानसिफ्रा गावसिनि जितु माने हारिमुआव टेलेन्ट दं बेखौ बेवहाय माने बिथांमोना दिन्थिफुंनो हायो एक्सपोजार मोननो हायो आरो मालायनिखौबो नुनानै आरोबाव सोलोंदेरबावनो हायो आरो बेनि गेजेरजों जों जुदि बयबो मदद होयोब्ला बिनिफ्रायनो लासै लासै बिथांमोनहा जोंनि हारिमुखौ मोनसे इन्टारनेशनेल लेभेलाव लांनायनिबो बिथांमोनहा माने खाबु दङ नाथाय जों बयबो रायजो राजानि मदद नांगोन जों बयबो मदद खालामनांगौ खालि मालाय मोसानाय मालाय लिरनाय मालाय खननाय दामनाय देनायखौ जोङो समालोचना खालामब्लाल' जाया जोंबो बिथांमोनखौ मदद खालामनांगौ नोंथाङाबो सासे बर' फिसा जानानै बर' हारिमुखौ मुलुगावहाय मिथिहोनो थाखाय जि हायो खालामबोगासिनो दङ आङो दा गावनि बेक्तिगत जिबनाव आंनि जि माने मा होनो 42 बोसोरसो जाबाय आङो माने हारिनि दैदेनगिरिफोरजों थाफानानै खामानि मावबोनाया बे 42 बोसोरनि जितु मोनदांथि जितु मावबोनाय दा आंनि आजोरोमनि सम सफैबाय राजखान्थियाव ओंखायनो आंहा मोनसे गोसो दं जेखौ आं सानबोदों जेखौ सरकाराव थानानै आफादाव थानानै मावबोनो हाबोआखै दा आं गावनो माबा मोनसे बिफाव लानानै मावनो हायो नामा बेनि थाखाय दा आं मानसिफोरजों सावरायगासिनो दं आरो मेम्बारशिप जोङो ज' थिग खालामलायगासिनो दं जे मोनसे जोङो फेडारेसन दानानै आरोखि जोङो बेखिनि मानसिया ज' जानानै आंनि टारगेटआ जाहैबाय 1 लाख बर' सुबुं ज' खालामनाय आरो बे 1 लाख बर' सुबुङा बर'नि राव हारिमु थुनलाइ रांखान्थियारि सोलोंथाइ बायदिसिना बिथिङाव जों जाहाथे ज' जानानै खामानि मावनो हायो बेखौ आं दा गाव हाबाफारि लाबाय थादों बेसेबां जाफुंना जाफुङा रायजो राजाया मदद होयोना होआ बिनि सायाव सोनारगोन बे जाबाय आंनि बेक्तिगत नाजानाय जि खालि आं राजखान्थि गारगोन बे खालि आं बे लामाखौ लानानै खामानि मावगोन